फुंनिबो ओंखाम जाहोआखै आयौ अलसियानो आंखौ ओमफ्राय दा बुंदों ओंख्रिया गोथाव जादों जायाखै दासो 2टा बाजियाव ओंखाम मोनजाबाय इस्राम माबा मा होनो आंनि भिउवार्सफोरनो लगायना होदों नामा नोङो आंखौ अलसिया ओंखामा मोनबाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहाय आङो संनो नागिरदों लाइ मैगंजों दाउ बेदर संनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे देखायनो सानलायबाय दायो ओंखामा मोनखांबाय ओमफ्राय नै साराय जानबाय आङो ओमफ्राय बेदरखौबो सुनानै लाखाबाय नै बेदर सुनानै लाबाय बिनिफ्राय नै बिथिंजा दङ नै लाइ मैगं नै ओरैबायदि टेस्टिखा माने लाइ गेदेर आरोना लाइ मैगंजों दाउ बेदर बिराद मोजां मोनखायो आंबो मोजां मोनो ओमफ्राय बोराया फुङावनो लाबनानै होफैबाय आरो दाउ बेदरखौजों ओमफ्राय नैबे लाइ मैगंखौ संनो होबाय आरो गोथाव संदो दिनैहाय होननानै ओमफ्राय दायो आं बेनिखायनो लाइ मैगंजों दाउ संनायखौ नोंथांमोनजोंबो एसे देखायनो सानबाय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना आंहाथ' ओंखामा मोनखांबायानो दायो ओंख्रिल' संनांसिगौ आरोना आलासिबो फैदों जोंनि मादैमोन नोंथांमोनाथ' नुबायानो थाखायो दादैजों मादै फैदों नायलांदो बिदिब्ला बिसोरनोबो माने संनानै जाहोनसै आरोना ओमफ्राय नैबेयाव दङ नै बे हरनि माबा मा होनो बेखौ औ सुखा मैगंजों नामोन इयो ओमफ्राय नै नाबो मासे आग्लायनाय दंलायथारो गासिबो रेडि खालामना लाजोब्बाय नै मस्ला मस्लि ओमफ्राय सामब्राम सब जगार खालामजोबना लाखाजोब्बाय दा संनांगौल' आरोना संख्रि हालदै हरनोसै दाना नै संख्रि हालदै होनानै दसे खोबनानै दोनलायबाय बेनोसै आरोना संनाय खावनाय संनाय जानायनिसै जेरावबो थांथ'नो मोनाखै नालाय दायो ओमफ्रायो थांनो होननानै सानगासिनो आंनि बोरायजों आंजों जुदि थांनाय जायोबा नोंथांमोना मोनथिखागोन रायलायगासिनो दङ दायो ओमफ्राय नायनोसै मा जायो लाइ मैगं ओमफ्राय नै बेदरा दसे एवफ्रामबावना लानानैसो हरगोन आरो बेयावनो लाइ मैगंखौ खामफ्राम जाजोब्बाय दायो नै ओरैबायदि टेस्टि जाखायोना लाइ मैगंजों दाउ बेदर गोथावानो लाजाखाया दा मैगंआ रेबबासो जायगा जासिगोन नै बे दैया राननांगोन आरोना ओमफ्राय रेबनांगोन मैगंआ एसे रेबथोंसै दसे खोबना होबावनांसिगोन
दायो नै जोङो ओंख्रिबो संगासिनो बिनिफ्राय साहाबो लोंनो नागिरदों नै गाइखेर साहा फुदुंगासिनो नै सापात हरनोसै नामा दे दानि फुदुंना लोंदोंमोन नालाय पुरा बिथिं साइथिंजा माखा माखा नांजोबनानै दङ लाइजों दाउ बेदर मोनबाय आं एकदम फारसेनिफ्राय लायासै आरोना नै बिथिंजा बे जागासिनो आरो बिथिंजा नै दादिया जागासिनो मोजां जादों ना नैबेयाव मा दङ माथो जेबो गैया दे जा एकदम लेट जाबाय जोंहा दिनै सानजौफुनि ओंखाम जानाया ना नैबो ओंखाम जाहोआखै आयौ अलसियानो आंखौ ओमफ्राय दा बुंदों ओंख्रिया गोथाव जादों ना जायाखै दासो 2टा बाजियाव ओंखाम मोनजाबाय इस्राम माबा मा होनो आंनि भिउवार्सफोरनो लगायना होदों नामा नोङो आंखौ अलसिया गावानो अबेबा थांना थाहैबाय ओंखाम जानो गोनाङाव फुंनि ओंखाम जानो गोनाङाव आंनि नायगिरि भिउवार्स बिथांमोननो लगायना होदो नामा नोङो ओंखाम मोनजायाखै दिनै फुङाव होनना ओमफ्राय गावहा जानाय टाइमाव गैयामोन दासो इसेल' बावबाय फैनायानो ओमफ्राय सानजौफुनि मोनजाखाबाय आरो फुङाव मोनजायनि उदैया सेबबाय फुङाव मोनजायनि उदैया सेबबायनो बिराद मोनजानांगोन आंबा इखौबा बिराद बुंनो रोंगोयो नहक फुङाव ओंखाम मोनजायनि उदैया फिसा जाबाय नै ना सेबबायनो एसे बावनोसै आङो नांला ओंख्रि र' माइ बायबावदो ए नोङा सोरनाव बायदो इसानावनो ओमफ्राय माला लायनांगौ ओंखायनोथ' माला लायनांगौ होनदों दानो होनदोंहाय नों न'आव फैया फैयालाय ओंखाम जाफैदो बेसेबा गोथाव संदों आङो लाइजों दाउ आलु ओमफ्राय दैलाङाव एकदम अखा हाबाय थाबा माइरं गैयाबा माइ गैयाबा खस्थ' जागोन ना बिनि थाखायनो जोंहा गोजां बोथोरबाथाय माइ गोरलै ओंखारबा बायनानै दोनखायो आरोना ओइ अबेयाव मानिमुनि ओंखारदो फोथाराव दा गोरलै गोरलैसो खोमा मालाबा खाहैगोन र' लोगो लाफैदो मानिमुनि खानो लोगो लाफैदो आंखो बयबो जाखांजोब्बाय ओंखाम आंहालाय संग्रा नालाय लास्टाव जानांबाय आरोना जेबो नङा जमा जानो मोनबा मोजां मोनो आरो ओमफ्राय दिनैहाय गासिबो आंनि बोराय दादै मादै न'खरनि गासिबो जाजोब्बाय ओमफ्राय ओंखामा एसे थोस्लाबाखै नालाय दिनैहाय संफिनबाय ओमफ्राय दायो नै आङो दासो जानो नागिरबाय आरोना जाखांबाय जाखांनायनि दायो बेफोर माखाखौ माने दालि टपला सुलायनांसिगोन जालाय सुलाय खिलाय मानसिनि लाइफनि संसारनि जाखांनायनि सुलायबाय दा जाखांग्रोनो होमबासो एसे रेस्ट लानोबो मोनोना दसे ना गोगोम जाखाबाय लाइजों आलु ओंखाम थोगुलायि संदबलायनानै जाबाय आङो मा जाखो दे इयो मा जाखो बिलाय आयौ इयाव दोनदोंमोन ओमफ्राय मा खालामनांगौ आंखौ दा माबा सुखानाय दे जा मोजाङै जानानै ला दे जा
अमाया आदार मोनजाना सिरि थागारगारबायना सि दावराव गाबगासिनोमोन जों ओंखाम जाबाथाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआथ' बांद्राय गोलावबो जादिया ओमफ्राय थेवबाबो नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच ओमफ्रायो दायो नै दासो रेस्ट मोनबाय आङो जाबाय लोंबाय खांसि खुरै सुबाय अमा आदार हांसो आदार दाउ आदार गासिबो होजोबबाय ओमफ्राय दायो आंनि जिरायनायनि टाइम ओमफ्राय जिरायनाय नङा बेखौ आरो मा जिरायनाय बुंनो आंथ' दायो भिडिअ एडिटिं खालामनोनो नांगोन आरो मोनसे खोथा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो ओमफ्रायो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम स' बाय बाय बयनिसिमबो थाबैनो लोगो मोनगोन गोदान मोनसे भिडिअआव